Hello guys, sampai takrub bukrub jotonono. जों दिनै koktang थाइसे kwtal खानायना लायनो फाजि नरबो खानाया बालक खाना नासिं तं खाना तांगे koktang रिलिया राव खानै आंबो जरा करैनि बागै जरा से रिवै मानलिया नरकनो बनि बागै तिना खानि हाय koktang kwtal थाइसे सयै तुबुखा नरकनि बागै नरक बाहाय इंजा खानायना दि तिनि koktang नि बुमुं हंगे wansa wansa बसं हाय बरक न हाय दा हाय पां wansa न ते कैसा koktang सैना मुसुंगै सैका तिनि koktang एबा तिनि koklop नि बुमुं हंगे wansa केनर खानादि आं सानाय wansuगै सावो wansa हिनजागो आबोnya बरक न खुंबो सावो खंनै आजिखे खक्सा से सावो ताइ खक्सा साया खाति तनिवो साया ततरा खालायबो मानो दैसिमि नंगै बरक दं मानो सिनि बरखा आबोबो मान्या नखुं माइरंबा आबोnya सायो तंमा कसमनि बोसा बिनि बुमुं wansa हालक नंमा से नन बिनयदा खबर किता बाहाय गाहामदा सकांखाय कुसु उल अकरा सिमा रोंमा बनिनि साइबारा सिनि बरखाय बाहायदा बिनय एक दुई परिया आबो ओंखालय सकां अकरा उल सिकुसु आबोnya मकल थाइजो गुमुसु बनन हिनो बिनि मुं wansa आजिना गोरों बरक रां पैसा wansaले मानो नाबो खायाफा बरंग पाया जेकुनु दफा wansa बेरेनखाय इंग्रेज बेरेन केबो सिमान्या बरकनो मेसेन बिसक बिसे रबीन्द्रनाथ ठाकुर मा तंनो बले खुलुमलाय हुजुर wansa तिपरा बसक फेलाय तं सालबाय हराहाय तंलायै बलं wansa रखंखाय जतन टाउन मासेया थैया बरक लकडाउन कन्या रोंमासे सुना मनारे थासि थांखाता बोखाबा गेले wansuगै साया wansa हिनजागिया जिनि बरखाय आबोnya उंया हेमरां सिमि अहंकार सिमि कायसना कायसा सेजानाय सिमि wansa करै हिन कुनु देश करै कायलै फानर हरो बोरै बनन हनो wansa यागो मेसकाथि कंसा दुगानिवै सापुं तंमानो माइतुलक जावै खपजा बर किरिया लाबोलासिया सालाक बखिसा नियो तंनाबो गोरों जानोबो गोरों हाबुकसा तंया बारि मोखोतों माने अक्सिंनि आसै फाइमानि हाखतर नगै बेरायनायमानि wansa गाहाय गोरों बिजनेस ताइ करै खोना सारा बिच्छ देश मागनाय बरक हिनजायाव wansa बरकनो पाइनाय इंग्रेज हंसा wansa ओंखा बेलायनो डेन्जार जत्त जागानो मस्को सेन्टार बरकनि बुखुक तंग मुवानि योगसि मान्या नों बिनि यागनि कन्या रोंमासे नन अदादा आमार मा मरसे किसु देश आदा नोंखाय सावनो आमार ताकानाय रिजागै मानै बरक लय पाय पाहारै बाङालि बाय बाय सुजुग पाइले कायतालाय इंग्रेजी बै वान कक बरक बै सा आबो हायखैनो जावै थांसेवा बरकनि बुमुं wansa हामबाय एसना तिनिनि wansa नि koktang एबा कगलब नरकनो जतननो हामबाय हायके नरक नाय तंदि ते नरक कमेन्ट्स दि ते नरक आनो सब्सक्राइब दि ताखरो बुखरो हामबाय मालाnya हाय बाय बाय